दिनैहाय फ्राय 250-300 जन गोदानै जोंनि दलाव हाबनाय बिबान लानानै खामानि मावनो हानाय व्यक्तिफोरखौ जोङो दिनै सोनाय जाबाय आरो फैगौ दान मोनसेनि गेजेरावनो गोबां दल संगठन विभिन्न आफादफोरनिफ्राय आजिरा लानानै जोंनि सालाकाटि ब्लक कमिटियाव बाहागो लागोन बेखौ जोङो अक्ट'बरनि प्रथम सप्तासेआव जोङो बेखौ खालामगोन जयनिं सेरेमनि अब्ला नोंथांमोना नुनो हागोन जे सालाकाटिनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा गासैबो बिपिएफ दोलोजों लोगो लाबाय आरो बेवहाय खुनु राजनैतिक दोलो सालाकाटियाव गैला होननानै अक्ट'बराव नोंथांमोना एकदम प्रमान मोनगोन आरोखि दा दिनैहाय जोङो ब्लक कमिटिनि मोनफ्रोमबो आफादखौ जोङो दाफुंजोबनानै दिनै जोङो बेवहाय मिटिं खेंनाय जाबाय आरो जोंहा बुथ कमिटि लेभेलाव फ्राय कमिटि दाजोबनायानो जोब्बाय आरो मोननै मोनथामसो दंबावो बुथ कमिटियावबो गोबां गोदान बिपिएफआव हाबनाय सेंग्रा सिख्ला आरो गार्जेनफोरखौ लानानै कमिटिखौ दाफुंनाय जादों आरो बे बुथ कमिटियाव फ्राय नायखमैनो जोंना 500 जन गोख्रों मावथिफोरखौ लानानै जोङो बे बुथ कमिटिखौ दानाय जाहैबाय आरोखि दा जोंनि माबा सालाकाटि समस्ति हिसाबै बिपिएफआव 70% दङ आरो थानाय 30% दंबावो जोङो बे 30% भटार्सफोरखौ मोनफुंनो थाखाय जोङो बिथांमोनजों सावरायगोन आरो बिथांमोनजों सावरायनानै जाहाथे जोङो 80% बिपिएफ राजनैतिक दोलोआव जोंनि रायजो राजा भट होग्राफोरखौ जाहाथे जोङो ज' बोनथुमनानै दोननो हायो बेनि थाखाय जोङो प्रत्येकता रायजो राजाजों प्रत्येकता गामिनि गियानिजों प्रत्येकता समाजनि मुरब्बी व्यक्तिफोरजों जोङो सावरायदों आरो जोंनि सालाकाटि समस्तिनि सुखु दुखुनि खोथाफोरखौ जोङो सावरायदों सालाकाटि समस्तिनि जौगानायनि बाथ्राखौ लानानै जों सावरायदों जोङो राजनितिक खालामनायनि नामाव राजनितिक खालामालासेनो बास्तब राजनितिक खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा आवगायदों आरो बे बास्तब राजनितिकखौ खालामनोब्ला सालाकाटि ओनसोलाव एकमात्र राजनितिक दोलो दं बे जाहैबाय बिपिएफ राजनितिक दोलो दा नंखायनो जोङो फैगौ समफोराव जाहाथे जोङो 80%निबो बारा जोङो बिपिएफआव जोङो रायजो राजाखौ लाबोनो हायो बेनि थाखाय बिथांमोनजों अहरह जोङो जगाजग खालामगासिनो दं धन्यबाद गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन